खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननि बिजाथिफोरनि मोनसे खौरांगिरि मेल। बिटिआरआव टेट पास जाना थानाय बिजाथिफोरनो बिटिआर सरकारा एडभार्टाइजमेन्ट दिहुनना होयैनि सायाव अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननि मोनसे खौरांगिरि मेल। बिटिआरनि टेट पास जानाय बिजाथिफोरा गोबां नाजादोंमोनब्लाबो, गोबां बार धरना होदोंमोनब्लाबो आरो बिटिआर खुंथायनि सिङाव थानाय मावफुं सोद्रोमाफोरनो मेम'रेन्डाम जमा होसेयावबो सरकारनि फारसे बेनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै होनना फोरमायो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशन नि सोद्रोमाफोरा आरो बुंबावो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लोगो हमनायाव बिथाङा बुंदों सिटेट पास जानाय बिजाथिफोरा केस होनायनि जाहोनाव एडभार्टाइजमेन्टखौ फोसावनो हायाखै, नाथाय टेट पास जानाय बिजाथिफोरा सिटेट केसनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिना मोन्दों दि बे केसआ एसेबां गोनांथार नङा। बिटिआरआव गोबां लांदां पस्ट थासेयावबो मानो दासिमबो थिसननायखौ होआखै होनना बिटिआर सरकारखौ सोंथि खालामो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननि सोद्रोमाफोरा। बिटिआरआव गासै टेट पास जानाय बिजाथिफोरा 7,000 जनसो दं। बेनि गेजेराव एलपिआव 4,000 आरो इउपिआव 3,000 जन दं आरो आरटिआइ खालामनानै बे रिपर्टनि गेजेरजों मिथिना मोन्दों दि बिटिआरआव गोबां लांदां मासिफोर दं। बेनिखायनो बेफोर लांदां जाना थानाय मासिफोराव बिटिआर सरकारखौ थाबैनो सुफुंनो थाखाय खावलायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननि सोद्रोमाफोरा। हाबा जाखानाय सासे बर' आइजोआ खारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जादों। चिरां जिल्ला सिडली थानानि सिङाव थानाय गुरुबासा सा इस्लाकाटा गामिनि रिना बसुमतारिया थांनाय 7 अक्ट'बर खालि गावनि आंगो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों खारलांदोंमोन। नाथाय खारनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरनि बिथोन बायदियै फिसाय प्रदीप बसुमतारिया फैगोन होनना 1 दान नेबाय थादोंमोन। नाथाय दिनै 2 दानानो जालांबाय, अब्लाबो फैफिनाखै। रिना बसुमतारिनि आंगो फिसाय प्रदीप बसुमतारिया बुंदों दि गावनि बिसिया फैफिनब्लाबो बजबना लाफिननो हानाय नंला। रिना बसुमतारिखौ फैफिननो थाखाय 1 दान सम होनायावबो रिना बसुमतारिया फैफिनैलाय सा इस्लाकाटा गामियाव हाबनो मोनला होननानै रोखा खालामना होबाय गामिनि रायजो राजाफोरा। इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जइन। चिरांनि बिजनी इउपिपिएल हानजानि हेफाजाबगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हानजायाव हाबफैदों। थांनाय रबिबारखालि सुबाइजार ब्लक लाइमोन बिपिएफनि बानजायनायाव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव गासै 100 निबो बांसिन इउपिपिएल हेफाजाबगिरिफोरा बिपिएफआव जइन जाफैदों। 10 नं निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारिनि नुजाथिनायाव बिपिएफ राजखान्थि हानजायाव आखाइ हमफैदों इउपिपिएलनि हेफाजाबगिरिफोरा। उदालगुरि जिल्ला रोगाथि बिफाना सांग्रांथि हाबाफारिजों लोगोसे हरखाब गोख्रों सिग्रोमदों। बे समाव लावखार ओंखाम जानायनि मुखुब सम। जाहोनाव लावखार ओंखाम जानायनि मुङाव सुबुंफोरा जौ लोंनानै गोबारै गारि सालायनाय आरो हेलमेट गानालासिनो बाइक सालायनायाव अबथिरायै गावनि जिउखौ फोजोबना लानाय नुनो मोनो। बिखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला रोगाथि बिफाना भैरबकुन्द पुलिस थानायाव सांग्रांथि हाबाफारि लायो आरो दासान्दि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। अदेबानि फैगौ जानुवारि दाननि जोबथासिम सोलिबाय थागोन होननानै जिल्ला रोगाथि बिफाननि बिबानगिरि धनेस्वर बसुमतारिया खौरां बिजोङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि रैखाथिनि सांग्रांथिजों जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरजों लोगोसे लामाफोराव नायबिजिरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। उदालगुरि जिल्ला रोगाथि बिफाननि बिबानगिरि धनेस्वर बसुमतारिया बुंदों, जुदि सोरबा सुबुङा जौ लोंनानै गारि सालायोब्ला बेनि हेंथायै 10,000 रां जुरिमाना होनांगोन। नगाव डिस्ट्रिक्ट भुमुरागिरि जमाय बस्ती, रामपुर आरो कादामानि ओनसोलाव थानाय गासै 980 निबो बारा बिगा हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामना थाफैनाय सुबुंफोरखौ सोरखारनिफ्राय इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।